Niai kau nanggakan mana nangga bisa andai dong. Mansi apa kurang apa namanya? Ya mansi bangdre thana mana? Pada hela mansi ko kising thana. Baru labu. Ayo, bagi. Kastel Kanghai. Undi sơ hौवासा. खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो नैबे सरलपारायाव जानाय मानसि गावथारनाय जाथायनि सायावहाय एसे बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना बिनिनो गिबिसिनावहाय आङो नोंसोरजों सावरायग्रोगोन नैबे मैदोम बसुमतारीनि बाथ्राखौ लानानै एसे बाथ्रा बुंनाय जागोन। नैथियावहाय नोंथांमोना मिस्टार महिलारिनि बुंनायखौ एसे खोनासंग्रोनानै लानो हागोन। थामथियावहाय जोङो बारग' एमएलए लरेन्स इस्लारि सारा मा फोरमायदों बेखौबो जोङो एसे खोनासंनानै लागोन। लोगोसे दावबायसा बर' साराबो मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासं। जोङो दिनैनि समावहाय बे गावथारनाय सरलपारायाव जानाय जाथायनि सायावनो जों बाथ्राखौ सावरायलायगोन। बे समाव रायजोफोर आङो मिस्टार मैदोम बसुमतारीखौ बुंग्रोनो सानदों। मिस्टार मैदोम बसुमतारी ससियेल मिडियायावहाय माबायदि बाथ्रा बुंनांगौ गिबियाव बेखौ सोलोंग्रो। नोंनि भिडिअ भाइरेलखौ नुनानै आं होनायखाय नोंथाङा लाजिनाय मोनदों नङा होमब्ला? सोरखौ दम होदों नोंलाय? नोंखौहाय बेबायदि राव बाहायनो थाखाय जोनोमनिफ्राय लानानै रायज्लायजेननायनिफ्राय नोम्मा नोम्फा जाथि खुरमा नोम्बौ नोम्बै नोमथै नोम्मादै मोना बेबायदिनो बाथ्रा बुंनो ससियेल मिडियायावहाय फोरमायनो थाखाय बेबायदि फोरोंनायमोन नामा नोंथांखौलाय? थेख्लाख्ला गाथिया मानसियानो एसेबां दम। मबेखौ लानानै एसेबां दम होदोंलै मैदोम भाई? माखौ लाना एसेबां दम होदों नोंलाय? सोरखौ लानानै? नोंजों थाफानानै जौ सेरेब लोंग्रा लोगोफोरखौ लाफानानै ना नोंनि दुंब्रुद थैखौ लानानै नोङो आंखौहाय दोला होनायनि बाथ्रा बुंदों? नोङो लोंनायाव मोनब्लासो आंखौ दोला होगोन दा ना? लोंनायनि सिगांनो नोंखौहाय दोला होनो हायो आङो मिथिगौ ना? बांद्राय दम दाहो। थैया आंनावबो दं नोंनावबो दं। नोंनावबो बोलो दङब्ला आंनावबो बोलो दङ बायदि मिथिबाय? नोंसोरो ससियेल मिडियायावहाय नंथारै बाथारै बाथ्रा फोसावना होनानैहाय भाइरेला जायोब्ला होजायोब्ला लाजिनाय मोनो। मान सन्मानखौ लाखिनो सोलों। गिबियावहाय ससियेल मिडियायाव माबायदि बाथ्रा बुंनांगौ बेखौ सोलों। कमेन्टआव हाबनानै नाय सोर सोर मा बुंदों नोंखौहाय। लाजिया नामा नोंसोरो? दम होनो फैदों बेयावहाय। खोमोन दोंसेबो नों बायदि मानसिखौहाय आं गिया मिथिबाय मैदोम बसुमतारी? एक नाम्बार नोंनिया गोरोन्थिया बेनोखा नोङो जौ लोंनानैहाय आंखौ दोला होनो नागिरनाय। दुइ नाम्बार गोरोन्थिया नोंना बेनोखा ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामजानाय। तीन नाम्बाराव नोङो लेंगुवेजखौहाय सोलोंनानै लाग्रो बेनो नोंनि गोरोन्थि। आरो रायजोफोर जोबनायाव नोङो सासे गावखौनो जोबोद बिटिआरनि डन होननानै सानना लादों ना? साबधान मैदोम बसुमतारी बांद्राय दा देखाय आरो दमखौ बारा दा देखाय मिथिबाय? नों गुवाहाटियाव थायो दा? नों बायदि बाथ्रा बुंनो आंबो हायो आरो नों बायदि मावनो आंबो हायो मिथिबाय? नोंगौखौ बुंनायनि थाखाय लाजिदों नोङो ना? बाथ्राखौ बुंनो सोलों मोजां नङाब्ला बबे समाव मा जागोन नोंथाङा गावखौनो पात्ता मोननाय नङा मिथिबाय दा? बे समाव जों सावरायगोन रायजोफोर। गिबियाव नोंथांमोना खोनासंग्रो बिपिएफनि सिएमआ मा बुंदों। सरलपारा हत्याकाण्ड आमिও শুনিছো কিন্তু হেতু হল আমার ডিপার্টমেন্ট ফরেস্ট ডিপার্টমেন্ট আছে ইহতে চাব নিশ্চয় ল এন্ড অর্ডার কথা আছে ল এন্ড অর্ডারে এইটো চাব কোনে কৰিছে কেনেকৈ হৈছে এইটো আমাৰ হাতত
ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট হিচাপে আৰু ল এণ্ড অৰ্ডাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ইহঁতৰ লগত আলোচনা কৰি পেলাই এইটো নিশ্চয় কিবা একটা ব্যৱস্থা ল'ব। সেইখিনি কথা আইনগতভাৱে চাব, কিয় হৈছে কেনেকৈ হৈছে সেইটো নিশ্চয় ল এণ্ড অৰ্ডাৰে নিশ্চয় চাব। मोनफ्रोमबो बिसयाव बर' जाथिया थैयोब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार यानिकि बर'नि रायजो राजा सरकारा बर'नि सरकारा सिरियास लाया। बे मोनसे गोरोन्थि बर'नि थाखाय। दा बेखौ नुनानैनो गुबुन जाथियाबो बर'खौहाय नारसिनो, बेयो 100% रोखाखा। दा नोंथांमोना नुगासिनो दङ ना, सावगारियावनो नुगासिनो दङ दिनै मा अबस्था जादों। दा बिनि बेलायावहाय लरेन्स इस्लारि सारा मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंदाना। बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन। फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन, बा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों। माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोर हमखादों, बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों, बेबायदि जेबो बेबायदि गैया। आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोङो बुंदों। मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि EM बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों, माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै। दा बेयो नंखायथार, बे बाथ्राया बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो, बेखौ जोङो खावलायदों। आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो। सोरनि थिननायाव बे जाखो, सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन, बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ। आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो, बिनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों। आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायदों जे बिथाङा सासे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होग्रा सासे सुबुंसोमोन। बेबायदिनो मालाबा हाग्रायाव मैखुन लायनाय, मैगं थाइगं लायनाय बेबायदि थाङोमोन। सम सम हाग्रा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो थांखायोबो सरासनस्रा। थिग बेबायदिनो बिथाङाबो थांदोंमोन। बिथांजों लोगोसे 3 आरो गुबुन लोगोफोरबो दंबावोमोन। बिथांमोना गिनानै खारदों आरो खारग'नो हादों। नाथाय बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा माने गोरलैयैनो हमदों। बे दुखुथिया न'खरखौ जोङो नायदोंमोन आरो दिनै बिथांनि गोथै देहाखौ फबदों। बे फबनाय हाबाफारियावबो जों बाहागो लाहैदों आरो दुखुथिया न'खरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायलायबोदों। बेनिखायनो जोङो बे गासै जाथायखौ नुनानै जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों। UPPL पार्टिनि जानानै आरो आङो बारग' MLA जानानै, जिहेतु बे मानसिया आंनि समस्तिनि मानसिमोन, बे जाथाया आंनि समस्तिनि सिङाव जानाय, गतिके बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आं खावलायदों। आरो दुखुथिया जे न'खर, बे न'खरनो थाबैनो जाहाथे सरकारा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि राहा लामाखौ जेन' खालामो। गासैबो भिडिअआ गोलाव गोजा। गोबां दैदेनगिरि लिडारफ्रा बे फुंखा बसुमतारी गावथारजानायनि सायावहाय बाथ्रा बुंनाय जों बयबो खोनादों। जोङो साफ्रोमबो लिडारखौहाय जोङो खोनानो मोनदों बेयावहाय खुगा बेखेवनाय। नाथाय जाथाया मानो जानो मोनखो? मानो इसेबां थगायखो फरेस्टनि EM जेम्स बसुमतारी आदैया? रायजोफोर, दिनैनि समावहाय सोरखौबा बर'जों गावलायदों होननानै बुङोब्ला सोरबाया फोथायगोन नामा? नंगौ, रावबो फोथायनाय नङा। एसेबां नंखाय बाथ्रा बुंनाय लरेन्स इस्लारि सारानो क्लियारलि बुंलांखाबाय। रायजो राजाफोरजोंहाय सावरायनायनि गेजेरजोंहाय बिथाङा गासैबो डिटेल्सखौहाय मोनजोबनानैहाय दिनै आयेननि राहा लानांगौखौहाय बुंलांबाय। लानांगोन आयेननि राहा। जायहा गावदों बे मानसिखौहाय बख'थारनांगोन, दिहुनथारनांगोन आंनि साननायावबो रायजोफोर। जाय मानसिया गावबाय, बर'ना हारसा, बेखौ दिहुनथारनांगोन। आरोबाव फैबावदो, दावबायसा बर' सारा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंदो।
किफ्रा गावथारनायनि सायाव जोङो हाउसाव एबा सदनाव जोङो सावरायनो थाखाय जोङो अनुमति बिदोंमोन एबा पारमिसन बिदोंमोन नाथाय बे पारमिसनखौ जोंनो होआखिसै बेनिफ्राय जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जे बिटिआर ओनसोलाव मानसि थैब्लाबो मानसि गोमाब्लाबो हयथ' बिथांमोना बिनि सायाव दायित्व लानो नागिरा आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों ना आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों बिनि सायाव जोंहा सन्देह दङ मानो होननानै बुङोब्ला बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम बिथांनि जि स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआ कमप्लिटलि माने डिपार्टमेन्टआ होनाय स्टेटमेन्ट दा बेखायनो जोङो जोंनि दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायदों जोङो दाबि दैखांदों जे बे आथियाबारि रेन्जआव जानानै थांनाय सासे सुबुंखौ दाय गैयै सुबुंखौ फरेस्टनि फायखिफ्रा गावथारनाय बिनि सायाव मोनसे गोजौ बिजिरनाय लाबोनांगौ तदन्त खालामनांगौ आरो दाय गैयै सुबुं रुंसारि जालांनाय न'खरनो जाहाथे 1 कौटि रांनि अनसुंथाइ होयो जों बेखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो दाबि दैखांदों बै समनिफ्राय हाग्रा सिफायनाय दंफां दाननाय दंफां खावना लांनाय माखासेखौथ' हमदों नाथाय बिथांमोनखौथ' गावाखै बावैसो सिगां गल्डेन लेंगुर जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जोबोद गौरब गोग्गानाय जोंनि ओनसोलावसो बेयो मोनो गुबुन ओनसोलाव हयथ' बेखौ गोबाङै मोना दा बे सनालि बान्दर सना गाबनि मोख्रा जायखौ जों गल्डेन लेंगुर होननानै बुङो बेखौबो खावना लांनाय जाथायाव माखासे मानसिखौ खानो हादों नाथाय बिथांमोनखौथ' बिदि केपिटेल पानिशमेन्ट होआखैमोन नाथाय दाखालि 28 जुलाइनि जि जाथाय बियो बिथांखौ जाय मुंख्लं जाबाय बा रुंसारि जाबाय बेखौ बिदि केपिटेल पानिशमेन्ट होनो हानाय जायाखैमोन आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामाखै मानो सुचना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना बिथांमोनाथ' आगतिया जेबो इनफरमेसन होआखै आरो ओरैनो जोंनि ट्राइबेलनि माखासे जनगोष्ठी आरो खायसे जनगोष्ठीया फरेस्ट आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव जा थानो हानायनि मोन्थाय दङ मिथिगौ जों बयबो बिपिएफ सरकारा माब्लाबाबो माने गावनि हारिनि अलखदावहाय गसंथाग्रा नङा थारैनो बिपिएफ सरकारा बे दानि आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा आसामनि फरेस्टखौसो लानानै खामानि मावदों नामा नंमारगौ नामा बिटिआरनि फरेस्टखौ लानानै मावाखै नामा जुदि बेखौ मानसि गावनो हाबायब्ला थांनाय दान मोननैसो सिगां 17 थारिखआवहाय जेब्लानाखि बै दिउस्रिनिफ्राय लाबोजानाय सावथालफोर बिसोरखौथ' बुदोंल'सोमोन लाबोदोंल'सोमोन बुबावाखैनो हमनानैल'सो लाबोदोंमोन अब्ला बेसेखिनियावनो जुदि फरेस्ट अफिसा थेर बेथेर गारि गुरि सावनानै सिल्लाय लानानै खारनो नागिरज्लानाय सिल्लाय सावनानै होज्लायनाय जादोंमोनब्ला नोंथांमोना सावगारिखौ नुदोंना बेनोमोन दा बे बै समाव जानाय जाथाया बेनोमोन दा बे समाव मानो गरसेबो गुलि बाहायनो हायाखै मानो रायजोफोर आसाम सरकारा बै समाव रानिखाथानि जाथायावहाय मानो गरसेबो गुलि बाहायनो हायाखै दिनै मानो बर' जाथिनि बर'खौहाय दिनै दंफां दाननो थांनाय बन लायनो थांनायावहाय दिनै मानो जिउनि जोबथा साजा होखो जुदि जिउनि जोबथा साजा होनायनि आयेना दंखायोमोनब्ला सिगांनो मानो फोसावाखै जेरैहाय दिपेन बर' सारा बुंदों कारफु सोलिदोंब्ला आर्मिथ' नङा फरेस्टारफोरसो बिथांमोना बेबायदि गावनोबोथ' बिसोरहा अर्डार गैया सोर बेलाय गावग्राया दिहुनथारनांगोन जों नायनो लुबैदों ससियेल मिडियायाव गावग्राया सोरमान एसेबां गोहो दङब्ला थांनाय 17 थारिखआवहाय बै समाव जेब्लानाखि रानिखाथा फरेस्ट रेन्जखौहाय गाग्लोबदोंमोन बेबायदि गाग्लोबसेयावबो आसाम पुलिसा माबा मोनसे सिल्लायनि गुलि हगारनो हादोंना रायजोफोर फरेस्टारफ्रा खर' बुदला जादों नंखाय अजद थिखांदों सावथाल हिनजावफ्रा दांनाङै जायगायावहाय टाच खालामदों होननानैहाय फरेस्टारफोरखौहाय अब्लाबो जेबो सोमावनो हायाखै थेर बेथेर गारि गुरि सावजोबदों नाय बेयावनो नाय सिल्लाय लानानै बानानै दिन्थिलायनाय
अब्ला बेखौ मा मावनो हादोंमोन नोंसोरलाय रायजोफोर मा मावनो हादोंमोन सरकारा मा मावनो हादोंमोन दिनै मानो मानसि गावथारखो बन दाननो थांब्लानो बेखौ गावनांगौ नामा दंफां दाननो थांब्लानो बेखौ गावनांगौ नामा सोर अर्डार होखो दिनैनि समावहायलाय हा दा बिनि न'खरखौ सोर नायगोन बिनि न'खरखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ बेहा सासे फिसा थालांदों नायनै हौवा हिनजाव आरो फिसाज्ला हा अब्ला बे फिसाज्ला उन्दैखौहाय फेदेरनांगौ फोलावनांगौआ हौवानि दायथ'मोन बे बिफानि दायथ'मोन संसार जाफुनायमोन बिसोरो अब्ला बिनि न'खरखौहाय थेर बेथेर खालामना होनाया सोर आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार CM आरो EM बिथांमोननि अर्डार मोनाब्लाथ' माब्लाबाबो बेबायदि जाथाया जाया गोदोनिफ्रायनो मानसि गावग्राखाय दाबो मानसि गावगोन नामा पावाराव फैदों होननानै दा बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा बिजिरनो सानदों बे नोंथांमोननि सायावसै आंनि बुंनायफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि